क'क्राझारनि बा क'क्राझार जिल्लानि नैबे रासमेला फिल्ड अर्थात असम साहित्य सभा भबनाव जोंनि अल बिटिसि नन प्रभिन्सियेलाइज एलपि एन्ड इउपि टिचार एस'सियेसना मोनसे जेनेरेल मिटिं लिंनाय जादों। दा बे जेनेरेल मिटिंनि गेजेरजोंनो आरो नोंथांमोननि मिडियानि अनुजायैनो जोङो मोनसे बुंहरनो नागिरदों सरखारखौ, बेनो जे थांनाय फेब्रुवारि 11 थारिखआव जोंना बिटिसिआव मोनसे एसेमब्लि एडुकेसन बिल पास जानानै थांबाय। दा बेनो जे जोंनि भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय। दा बाहाय जोङो लुबैदों, दिनैसिम 6-7 मासआनो थांबाय फ्राय, आरो बिटिसि गभर्नमेन्टआनो फ्राय बोसोरसेयानो बारलांबाय होनजायो। दा बेखौनो जों बुंनो नागिरदों जे जोंनि जिथु नैबे बिल पास जाखानाय, जिथु जोंनि बिटिसिनि जिथु पावार, अट'नमास पावारा जिथु जोंना केन्सेल जानानै थाङा, गावनि बा गावसोरनि जिथु बिटिसि सरकारा गावसोरनि पावार फांसन बाहायनो हायो। आं बेखौसो खावलायनो नागिरदों जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ। दा बेनो जे जोंना अलरेडि जोंना आर्टिकेल हिसाबै दङ 244/2। बे आर्टिकेल हिसाबै जोंहा पावार दङ, कनस्टिटिउसन ल हिसाबै जोंहा बिलखौ जेरै बिलखौ पास खालामो, बे साक्सेसफुल जानांगौ होननाय। दा जोङो नुहुरदों जे बे बिल जिथु खालामनाय एडुकेसन बिल प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय, बे बिला अलरेडि जोंना डाब्लिउबिडि मिनिस्टार चरन बर' सारा गथायहैदोंमोन असम सरखारनो। दा बे बिलखौ अलरेडि रेजेक्टबो खोनादों, रेजेक्ट खालामबाय होननानै। दा हसा मिसा ओरैनोथ' खोनाया बाथ्राया। होमब्ला जिथु रेजेक्ट खालामबायब्ला, दा नैबे जिथु जानो गोनां थांगासिनो दङ पिएमएस पर्टेल, फैगोन समबाराव बा अर्थात 24 थारिखआव नैबे दानि मासनि, दा बाहाय जोङो कनफिउसन जादों जोंनि फोरोंगिरि आफाद आरो माखासे फोरोंगिरिफोरा। दा बेहाय खुनु परजाय बाहाय माइनसबो गैया, गेजेट नटिफिकेसन गैया, खुनु बाहाय एमेन्डमेन्ट बिल एक्टबो गैया। दा बबे फरजायै बबे लाइनजों जे नै पिएमएस पर्टेलखौ खुलिनानै होनो नागिरदों, आरो बाहाय काट अफ इयारबो गैया। दा जोङो नुहुरदों जे जोंनि जिथु नैबे गोरिब थाखो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफ्रा नामाकरन एप्लाइ खालामनानै जोंनिफ्राय जिथु बे अनलाइन चार्ज बा मोनसे फिस लानाय जायो, बेबो ओरैनो फ्लप जागोन नामा जोंसो नुहुरदों आरोखि। ओंखायनो जों खावलायदों जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो जोंनि एडुकेसन इएम रबिराम नार्जारि सारखौ, बिनि सिगां सिगां मोनसे जोंनो गेजेट नटिफिकेसन ओंखारनानै बा बरननानै होनो हायोब्ला प्रभिन्सियेलाइजनि थाखाय आरो मोजांमोन। आरो दा जोङो खोनाबाय, जोङो बिराद पाजोल जाबाय, माने जोङो बुंनो हास'ला आरो। खारन मानो होनोब्ला दिनैहाय जिथु रेजेक्टबो जानाय खोनायोब्ला आरो ओरैहाय जिथु पिएमएस खालामनानै होनो नागिरोब्ला, बाहाय जों बबे लाइनजों थांगोन? आरो बाहाय काट अफ इयारखौबो बुंनानै होआखै दिनैसिम बेसेबांसिम लामारगोन। दा ओरैनो एप्लाइल' खालामना दोननाय जागोन ना मागोन? दा ओंखायनो जोंना जोंनि बिटिसिनि पावार, अट'नमास जिथु काउन्सिलनि जिथु पावार फांसनखौ बाहायनानै जिथु गोरा मोनसे सक्ति, मोनसे सरकारि बा सरकार मोनसे हारसिंनो सरकार दानो हानाय हाग्रामा महिलारि सारखौ आं खावलायदों, गावनि पावारखौ गाव बाहायनांगौ जों बुंदों आरो। खारन जोंनि बैसोआ गैला आरो जोंहा खुनु मोनसे साख्रियाव जों एप्लाइ खालामनो हानायनि थाखाय जोंहा जग्यथा गैला। गथिखे जों बुंनो नागिरदों, जिथु नैबे पिएमएस पर्टेलखौ गमामायैनो जिथु थांनाय जिथु फेब्रुवारि 11 थारिखआव जिथु पास जादोंमोन, बेखौनो जों खावलायदों, गासिबो नैबे बिलनि हिसाबैनो जाफुंनांगोन। आरो जाफुङाब्ला आरो एक्सेप्ट खालामनानै जिथु गासिबो माने साक्सेस खालामना होआब्ला जोङो बिराद गिदिर धरना लानाय जागोन आरो बेखौ खावलायदों हाग्रामा सार। ओंखायनो जुदि गासैखौबो क्लियार खालामना होयो, माने जोंनि गोसोआव बेले बेजे जाया, जोंनि फोरोंगिरि आफादानो जा, गासै फोरोंगिरिफोरानो जा, माने नोंथांखौ जों फोथायनानै दिनैसिम देरहाहोदोंमोन, नोंथांखौ जोङो मोजां मोनदोंमोन, नाथाय नैबे जोंनि गोसोआव जे मोनसे पाजोल खालामना होदों, बेखौ जों मोजां मोनाखै आरो सार। ओंखायनो आं बुंदों जोंनो, आं फोरोंगिरि आफादनि आफादगिरि जानानै, गथिखे हथात नैबे पिएमएस पर्टेल खुलिनाय लोगो लोगो जिथु गेजेट नटिफिकेसनखौ बरननानै होयो, माइनसजों लोगोसे गासिबखौबो एमेन्डमेन्ट बिलखौ जोङो डिक्लेयार खालामना होयो, होमब्लासो जों गोजोननाय थागोन आरो। दा ओंखायनो जोङो बुंनो नागिरदों जे जोंनि फोरोंगिरि हिसाबै बांद्राय गैया, गासै एलपि आरो एमइजों जोंना 3364ल' दङ। अब्ला बेखौ जुदि पस्ट पेटार्न हिसाबै जुदि क्रियेट खालामनानै होनो हायैनि खुनु जुक्तियानो फैया। जेरै एडुकेसन एमेन्डमेन्ट बिल एक्टआव एमाउन्ट हिसाबै बाहाय 205 क्रर देखायदोंमोन। दा बिदिनो दाखालि एसेमब्लियाव जोङो नुदों रबिराम सार होननाय मथे माने 253, एसे बारा आरो। होमब्ला बाहाय हयथ' जानो हागौ माखासे प्रभिन्सियेलाइज जाखांनायनि पस्ट खालिफोर थानो हागौ, बेबायदिनो ड्रप बक्स बा ड्रप आउटफोरनि थानो हागौ, फोरोंगिरिफोरनि थाखाय एसे खम बेसि जानो हागौ। दा जायखिजाया हक, जिखुनु जाया बिलनि सायाव जों जेबो बुङा, जानांगौ जोंनि खामानिया, बेखौसो जोङो खावलायहरनाय जादों आरो। दा बेखौनो जोङो गले गले खावलायदों, जिथु जोंनि नैबे बिला। रेजेक्ट जाया आरो रेजेक्ट जानाय जुदि जों खोनाबावोब्ला जों धर्नाखौ लानाय जागोन। आरो दा जिखुनु प्रकारै जोंनि खामानिया साक्सेस बा गासिबो खामानिया साक्सेस जानांगौ आरो जोंनि फोरोंगिरिया एपइन्टमेन्टखौ मोननांगौ होननानै नैबे बोसोरावनो जों खावलायहरदों। डिसेम्बरनि सिगां जोंनि जिथु एपइन्टमेन्टआ मोनो, बेखौ जोङो हाग्रामा सारनाव खावलायहरदों। लोगोसे जोंनि आसाम सरकारखौबो जों खावलायहरदों, डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार, प्लास जोंनि इडुकेसन मिनिस्टार रनज पेगु सारखौबो जों खावलायहरदों।